যতন लामसबो हायनो हाय जोंनि महाराजा बीर बिक्रम मालटा सैतनि बाखाथै हासनि लोगोरंनो जों तिनि हायनो हाय सफैके आरो ताम हिंके जे थानाय चालो जों जे बलं फावै गलां खामानि आवतायसा बलंनिफ्राय फैजोबका सुतो बलंनियाखौ हायपनो जे जों कब रिजा कुलावनो बसो गुरुम तावनो जोंथाय किउक्लिया बलं फावैनो परिष्कार खायतनो ना हेलिनाय तो मेन ककन थाताबो बुसखांगो जोंनि 6 तारिखो महालया जतन साइमानो अजराव जों तिनि तिब्रासा बसनि चन्ताय एबा खेबा पुरोहित बनतोयने जों आरो पूजा खालायनानै होनो वानसो गयथङो जोंनि ससाइटिनि बाखाखै अबन बागैने जों ताइसा किसा क्लीन खायना होनो साफ सुथरा खालायना होनो नहर फायजाक तिनि अ जागाव हासनि लोगरनो हायनो कबगो जोंनि ससाइटिनि बाखाखै नरगो जदियो जोंनि लगे रुइने चुबाचु खालायनानै बा जोंनि बबगरा बसनि बरनि जे सिमलांनो इगुना हेनै गाहाम खालायना होनो वानसो गय कुजुक सागाति हेतलां होनो वानसो गय नरगो फायमानो लामसगो हामबाय तै अबनि लगे लगे इनका तबो मेन कगनका जे चिनि 2018 गो बीजेपी तै आईटीटी जुसरगा फाइमानि यागोलो चिनि बुबागारनि मंनो साकु साकाते सेतरांना हने बरबो साइतुलाय दंगो अबन बागे हाइन हाइन बेले बेले हामबाय हास्ते हाफांनोबो अबन लगे तै सुदु असुबायबो उनियाको तबो मेन इनका चिनि रय्यालिटी फैमिली बा बुबागारा समै सिमालं अरो जे बलंगुइ तमानि अबनो जदिबो चिनि बरम गनां डेपुटी सीएम जिसु सारबाय मालायमानि यागोलो बसिजाक जे जतुतुकु पर्यन्त गभर्नमेन्टनि बा हास्तेनि बाखाखै बरनि बुसु फान्थं बरफ साइतगै नायने हिनै अबनो साफ सुथरा खालाय गाहाम जागाति हेतलांनानै हिनै ताइ अबन लगो बुसखाङो जे दुर्गा पूजा फाइ दङ 10 दिन रमिनाय जाते अर गभर्नमेन्टनि बा हास्ते बेरनि बाखाखैखे लाइटिं रिना हिनै जों तयार खायजाक बा जों लेटार सिजा जोंनि बरम गनां सार जिष्णु देवरमाने यागो बकग रुजाक जतुतुकु पर्यन्त सम्भव चेष्टा खायने बा साइतगनाय हिनै इनके अबनि यागोलो जों ताइसा जोंनि हास्ते बसंगो कायसा डिपार्टमेन्ट दङ ट्राइबल अफेयार डिपार्टमेन्ट अबंगा जोंनि तिब्रासारनि डिपार्टमेन्ट बा जोंनि तिब्रासा हामकारे नायकलफां अ बेटेकनि बारजा मानजांगा जोंनि सार मेम्बार कुमार जमतिया बरम गनां ब कग रुजाक बनो बकग जों साका कग रुखाजे ब अर हा रुइनाय तारपरे ओ जे खुतिरंनो ताइसा कतालबाबे तिसानानै हेनै कारण खुतिरं जतो इको उंगि तमायगा फांसन करिका जतो नरमनि खामायगा ब बसर बा सनामजा कावबो कुदुंमा बसर यागैनै प्राइमान यागरा वाति पाले मानो तमायने अब ताइसा काइसाने जरो इको खायनै सिनि सारावनो खुति सनामगान बागै ताइपरे बुसखांगो बाउन्डारि वाल र कागै तमायना नायका गोसामैने अबनो ताइसा ठीक खायनै इनके ताइपरे अबनो दै रक्तसाय तमायका अबनो लेब्रेन खायना हारो जुना बागैनै जोंनि बरम गनां सार
मेबार कुमार जमतिया गसिजाक गसिना हारजाक बिनि साख्रि गुसु गरदि फांथं बच्चु बच्चु खाइनानै चाइते वइनानै हिलिनाय हायना हाय अन बागैनो साचंना हायना हाय चिनि सुजाइतिनि बाखै लामसगो बा हामबाय जानगो बरंनो अ सामुनो यागो नामन बागै बा चिनि सुजाइतिनि बाखै जों लिगो साइमा बागैनो बर गसिना हारमान बागै हामबाय हिगे ताइसा चिनि जत तो खुति रिजाक ताइ मेन का चिनि महाराजा बीर बिक्रमनि मांथों बा सिमालां बिनि कुनु खुति रिजाक गैया चिनि तो करि अबनो जों ताबो नायनाय वानसबै नायका जे कायसा खुतुरि फानो जाते चिनि तो खाइतो नान बागै अबनोबो चिनि सुजाइतिनि बागै जों नाजा ला पाइथाक जरावो जदिबो चिनि जे बुसखां दुर्गा पूजानि जरावो जे लाइटिं रुना हिनै जे जों कायसा सामुं बातां यागो नारगमानि अ नाहारमानि अ सामुं न जदि बाय मिस्टेक कुनु कारणे चिनि हास्ते हापांबा स्टेट गभर्नमेन्ट चारि मालिया रुनान मालिया हेंगाबा चिनि सुजाइतिनि बागै फानो जों अबनो 10 दिननि लाइटिं रुइनाय जोंसो थाखाय तोनिना हिनै वानसकजा जे बस बुरुनो अर महालया बा दुर्गा पूजा दिन आन्द्रा गुन्द्रा दङ ताक्लायाव बाहायके आन्द्रा गुन्द्रा नुगला नरगदर फाइनाय फिमानो हर साल पुरा साल हर फानो साल हायके जों कुनु बितोना बागै जों जायतो जतन हामबाय।